जोंनि एक्स एनडिबिनि गोबाव सम बर' जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय रनसायग्रा नाब्ला बा रन्जन दैमारि सारा हारिनि थाखाय जातिनि थाखाय बा एक्स एनडिबिनि सासे फाउन्डार हिसाबै दिनै बिथाङा जेलाव दङमोन। जेलाव थाखांनायनि उनावहाय दिनै बिथाङा जेबादि प्रसेस बे प्रसेसा दिनै सिगांखिनियाव जोङो मोजां पजिटिभ जों मोनबाय थादोंमोन। बेनिफ्राय प्रेजेन्टलि जोंनि दानि जितु बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय बिथांमोननि माखासे मेसेजफ्राबो जे जोंखौ सम सम बुङोमोन जे थाबैनो गगोन थाबैनो क्लियार जासिगोन बे मेसेजखौ बिथांमोनहा होबाय थादोंमोन। आरो जाय मानसिफ्रा बिथांमोननि फेमिलि बिथांमोनहाबो सरकारनि जेबायदि आसा आरो एडभकेटनि जेबायदि मावनाय माखासे केसफ्रा जे सिगांफ्राव उइद्र जालांदों बेफोरबायदि बुस्थुखौ नायनानै हयथ' जों बयबो एक्सन हिसाबै बा बर' रायजो राजा हिसाबै जों गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय थांनाय 27 तारिखआव जे मोनसे बिराद दुखुनांथाव मोनसे मा होनो मेसेज बे मेसेजखौ लानानै दिनै जोङो जोंनि एक्स एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारिया जे आरोबाव मोनसे जाबर जिबन मोनसे बिपदआव गोग्लैबाय बेखौ दिनै जों एक्स एनडिबि हिसाबै जोङो जोबोद दुखु मोनदों। आरो हयथ' जोंल' नङा गोबां बर' रायजो राजा इन्टेलेक्सुयेल जोंखौ मोजां मोनग्रा हारिफ्राबो हयथ' दुखु मोनदों। बेनिखायनो दिनैहाय गुवाहाटि हाइकर्टआवहाय जेबाजे मोनसे फैसलाया फैयाखै बेनि अनगायैबो रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय माखासे लिडार आरो केडार्स बिथांमोनखौहाय आरोबाव जोंनि एक्स एनडिबि आरो दानि बिटिआर सरकार बिथांमोननि सायाव जोङो दिनै आसा मिजिंथिदों। आरो जोंनि बर'नि दल संगठन रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो दानि जितु गभर्नमेन्ट थानाय बिथांमोनखौ आपिल खालामहरनांगौ जाहाथे नैबे हाइकर्टआव जाय खामानिखौ बिथांमोनहा जाहाथे सुप्रिम कर्टआव लांफिननानै माबा मोनसे राहा लामा दिहुननायनि गेजेरजों जोङो माबा मोनसे मोजां लामायाव लांफिननो हागोन नामा उदां अख्राङाव लांफिननो हागोन नामा बिनि प्रसेसखौ जोङो बयबो रायजो राजाफ्राबो आपिल खालामनांगोन आरो जोंबो दिनै आपिल खालामदों। गिबियाव आं बेखौनो बुंनो लुबैदों दानि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' आरो डिपुटि चिफ गबिन्द सारमोननिसिम जे दिनैहाय सासे सिगनेटरि हिसाबै जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा सहि होनाय उनावनो नेम मथेब्ला दिनैहाय बियो गनायनि मोनसे हाबाफारि थाफानांगौमोन। मानो होनोबा दिनै जोङो गुबुन गुबुन दल संगठन बा गुबुन गुबुन आखाइ फाथि लाग्रा संगठनफ्रा एकर्ड जाखांनायनि उनावहाय बेफोरबायदि जाथाया जादोंब्लाबो नाथाय सुक्तिनि उनावहाय बेफोरबायदि लिडारफ्रा बा केस थानायफ्राबो दिनै गयोमोन। नाथाय जोंनि एक्स एनडिबिनि बेलायाव रन्जन दैमारि सारा थांनाय 2027 जानुवारियाव जुदि मोनसे गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड जालांदों बेखौ नायोब्ला दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गनांगौमोन। आरो बिथाङा सासे सिगनेटरि हिसाबै बर' रायजो राजानि गेजेराव फैनानै जिखिनि मोनबोबाय बिटिआर एकर्डनि जितु एमओएस क्लजफोरखौ लानानै बिथाङाबो रायजो राजाजों मावनायनि मोनसे सुबिदाखौ सरकार होनांगौमोन। नाथाय बे दिनै जायाखिसै बे जोबोद दुखुनांथाव। आं बेखौल' दिनै बुंनो नागिरदों जे जोंनि बिटिआर सरकारनिसिम आं खावलायनो नागिरदों नोंथांमोना प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा रन्जन दैमारि सारखौ बख'नायजों लोगोसे बिथांमोननि लिडार केडारखौ बख'फानायजों लोगोसे नोंथांमोना जोंनि नैबे बिटिसिनि एसेम्ब्लियावहाय जेरैखि जायाब्लाबो एसेम्ब्लि जिरायफिननानै रन्जन दैमारि सारखौ बख'फिननांगौनि सार्तआव मोनसे एसेम्ब्लि बिल पास खालामनानै थिखोना लानांगौ। बाहाय गासैबो एगेन्स्टनि खोथा नङा बिपिएफनि जेसेबांनाखि एमसि एमएलएफोर दं बिथांमोना बेखौ मदद खालामनांगौ। दा बेखौ बिल पास खालामनानै दिसपुराव फाथायनांगौ। दिसपुरावहाय जोंनि माखासे एमएलएफ्रा दिसपुरावहाय बेखौहाय सावरायनांगौ। बेखिनिखौ जों लाजानो लुबैदों एक्स एनडिबि हिसाबै बर' रायजो राजा हिसाबै। दा बेखौ जों खावलायदों अननानै जाहाथे प्रमद बर' सारा बेखिनि स्टेपखौ लायो बेखौ जों एक्स एनडिबिनिफ्राय खावलायबाय। थानाय बखिलायबाय थानाय बेफोरबो जोंनि गेजेराव सोरबा मोजां बुङो सोरबा गाज्रि बुङो सोरखौबा रायो सोरखौबा दुखु मोननाय फोरमायलायो। थिग बेफोरबायदिनि गेजेराव जोंनि ससियेल मिडियानि जिखिनि होनाय बेफोरबो जोंनि गेजेराव बिराद रिएक्सन जालायदों। सोरबा सोरबा रेसपन्सिबिलिटि गैया नाम खारिलायनाय गाज्रि गाज्रि मुं सोलायनाय जाहाथे नैबेफोरखौबो रन्जन दैमारिनि सारनि जितु केस दुखु समावहाय गावजों गाव बेबायदि नांलायनाय खमलायनाय बा खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थेफोरखौ जाहाथे एसे बयबो कन्ट्रलाव थालायलायनानै जाहाथे साइलेन्ट थायो। दा बेनिखायनो दिनै जोङो नैबे एक्स एनडिबिया दिनै ज' जानानै जोङो गभर्नमेन्टनि सेर सेर थाफानानै जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जोङो जेसेबां हायो एसेबां जोङो दिनैहाय
प्रमद बर'नि बा बिटिआर सरकारनि मददनि गेजेरजोंनो दिनै जोङो थांफानो लुबैदों आरो जों थांफागोन। प्रमद बर'आ जोंखौ चिफ मिनिस्टारखौ लोगो हमहैनांगौ। चिफ मिनिस्टारखौ जोंखौ लोगो हमहोखांनानै जों चिफ मिनिस्टारजों जेला रायलायखांगोन, रायलायखांनायनि उनाव आरोबाव जोङो माखासे दिल्लीनि हम मिनिस्टार अमित शाहजोंबो जोंखौ लोगो हमहैनांगौ। जोंनि गेजेराव सुबिदा उसुबिदा माबोरै मावजायो माबोरै मावजाया, मानि थाखाय बिदि जादों, हयथ' बेफोरखौ जाहाथे जों एसेब्लाबो जों मिथिनो हायो, जों आइडिया जों लानो हायो, जों माखासे निम नितिफोरखौ जों सोलाय सोल' खालामफिननो हायो। बेनिखायनो दिनै जोङो फिजिकेलि XNDB-निफ्राय जों जयेनलि दिनै बाव जोङो गोसो खुसियैनो नों आं गैयालासेनो दिनै जों बाव मोनसे प्रेस रिलिज होनाय जादों। बेनिखायनो प्लिज प्रमद बर' चिफ, नोंथाङा जाहाथे जोंखौ जोंनि नांगौ बायदि जाहाथे नोंथाङा जोंखौ मदद खालामो आरो चिफ मिनिस्टारखौ जोंखौ खेबसेबाबो लोगो हमनायनि थाखाय मदद खालामो। आरो चिफ मिनिस्टार हेमन्त बिस्व शर्मा सारखौबो आङो खावलायदों जाहाथे साराबो जोंनि मोखांखौ नायनानै XNDB-नि 30 बोसोर दावहा नांनायखौ नायनानै बा बिटिआर एकर्ड थांनाय 2020-27 जानुवारि एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै जाहाथे चिफ मिनिस्टाराबो साराबो जाहाथे दिल्लीयावहाय हम मिनिस्टार साहब बा प्राइम मिनिस्टार बिथांमोनखौ जाहाथे लोगो हमनानै जोंखौ मोजां गाज्रि मोनसे खबर लानानै जाहाथे मोनहोनो हायो। बे मोजां गाज्रि रिपर्टखौनो जाहाथे जोङो माबोरै मावजायो माबोरै मावजाया बेखौ जों समाजनि गेजेराव मावलांना ज'यैनो जों खामानि मावलांनो थाखाय जों नाजादों। नंगौ, बेयो मोनसे दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बाथ्रा जे सरकार थासेयावबो जों दिनै सासे सागानगिरिखौ उदां अख्राङाव लाबोफिननो हायाखै। खोबैनो दुखुनांथाव बाथ्रा। नाजादों नङा, नाजादोंमोन, बिथांमोनाबो हयथ' नाजादोंमोन जानो हागौ, नाथाय रिजाल्टआ पजिटिभ जायाखै। दा मा खारनाव पजिटिभ जायाखै जोंबो बेखौ मिथिस'नो हायाखिसै। मानो होननानै बुङोबा जोङो दानसे दाननै दानथामनि सिगाङाव मोनथिबोदोंमोन जे हाइकर्टआवहाय मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन, पजिटिभ जागोन। नाथाय दिनै राय होनायनि उनाव माबोरै नेगेटिभ जाखो जोंबो बेखौ जोबोद आसरित मोनदों जे माबायदि पजिटिभ लाइनाव खारनाय जिनिसा मारै नेगेटिभ जाहैफिनखो। जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला जा खामानि मावदों, मावनाया पजिटिभसो ओंखारनांगौमोन रिजाल्टआ। दा नेगेटिभ ओंखारनायाव जोंहा गासैबो बुंनो गोनां जादों जे मानि थाखाय रिजाल्टआ पजिटिभ ओंखारदिया। जों जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला गासिबो दायफोरा हयथ' जोंनि दैदेनगिरिफोरनावनो गोग्लैजोबगोन। ना मावनायासो लेहेम जादों ना माबाफोर थालांबावदों बिनि सिङावहाय आन्दोआव माबाफोर दंबावो नामा होननानै आरोखि। दा जों XNDB हिसाबै बेखौनो लुबैदों सारखौ बख'नायाव गासैहाबो गोग्गोम मोनसे थांखि लानानै गोग्गोम मोनसे राहा लामाजों बिथांखौ जेरैखि जाया जेलनिफ्राय ओंखारहोफिननांगौ। थारैनो राहाया दङ, राहा गैया नङा नङा। नाथाय जों बिनि सिगां आं बेखौसो बुंनो लुबैदों जे जोंहा दिनै आसामनि जे CM सार हेमन्त बिस्व शर्मा जोंबो मोजां खाथि सोमोन्दो दं प्रमद बर' सारा। लोगोसे जोंनि बिटिआर सरकाराव एसेब्लाबो सारनि सोमोन्दै गासैबो मिथिखागौ सासे सिगनेटरिस हिसाबै। दिनै हेमन्त बिस्व शर्मा बिथाङाबो मिथिखागौ सासे सिगनेटरिस हिसाबै डिआर नाब्ला सारा बेवहाय सागान होदों थांनाय जे थार्ड सुक्ति। नाथाय जोङो बेखौसो लुबैदोंमोन जे जोंनि सरकार थासेयावबो, रुलिं थासेयावबो, एसे मोजां सोमोन्दो थासेयावबो जों खाथियाव थानाय जोंनि सरकार थानायावनो जों हाइकर्टनिफ्राय आसामनिफ्राय जों रेहाय खालामनो हायाखै। नाथाय जों बेखौ दिल्ली बादियाव जोंनि सुप्रिम कर्टआवहाय माबायदि मोजां राय मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो।